सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै थाबैनो भिडिअखौ फोजोबगोन सोरबा सोरबा कमेन्ट्स हरबाय थादों भिडिअ बानायनांला होननानै थ' मानो बेबायदि कमेन्ट्स हरबाय थाखो आङो मिथिनो मोनला थ' एसे मोजाङै खिन्था हरबानो जाबाय मानो भिडिअ बानायनांला थ' बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामा जोङो गुदुं गुसु बार बारबाय थानायखौ नुनो मोनगासिनोखा जोंहा नै बिधान सभा इलेक्शना सफैबाय खाथि आरो बारा दिन गैला गेजेराव मास मोनसे बेबायदिनो ना थ' भट होनो मोनसिगोनलाय आरो जोङो रेडि जानानै थादो थ' जोङो दिनैहाय देशआव जोङो दिनै बुहुमाव नायोब्ला नुनो मोनो गोबांथार जोङो जायगा बेबायदिनो दावराव दावसि आरो जुद्ध जोङो फेसबुकफोराव नुनो मोनगासिनो मिसाइलफोर बिरनाय ना जायफोरा जेराव काटार आरो बेबायदिनो ओरैहाय दुबाइ ओरै बायदिसिना ना थ' जायगाफ्रावबो जोङो एफा एनै नांफैनायफोरखौबो जोङो नुनो मोन्दों आरोना थ' दावहाया जाहैबाय जोंहा नैबे इरानजों दा जागासिनो आमेरिका प्लास ओरैजाय इजराइल थाबाय डेन्जारेस जुद्ध ना दासिमबो जोबनोनो रोंला माथो जाबावखो जुद्धआनो जुद्ध इउक्रेना जोब्बाय बिनिफ्राय आरो बेबायदिनो दावहानिफ्राय दावहा ना मा सिन देखायदों बेफोरो थ' बुजिनानै मोनला ना गोबांफोरानो थैबाय निस्सय थ' भयंकर बिराद डेन्जारेस आरो बिनि गेजेरावनो जोङो दा बांग्रिं फैनाय जोङो मिथिनो मोनबावदोंसो जेरावनाखि इरानाव जुद्ध जाबाय थानाय समावनो ना थ' मा बुंबावनो दा जोंनियाव जोङो नायनोसै जोङो गोजाननिखौ बांद्राय नायहरला थ' जोंनियाव दा मा सोलिबाय थादों थासारिया थ' जोंनियाव दा गुदुं गुसु नै पलिटिक्सनि बार ना बिराद बारगासिनो आरो जोंनियाव दा दासिमबो केन्डिडेटफोरा डिक्लेयार जायाखै नङा होमबा थ' बिनि थाखायनो एसे माने गुदुं गुसु बार बारगासिनो जोंनियावबो टिकेट नांगौ ना थ' ओरैहाय तामुलपुर गरेस्वर आरो बेबायदिनो टंला ओरै साइडथिं बिजेपिया थ' लागोन बुंनायनिफ्रायनो ना दा जियानो हक गुदुं गुसु बाराथ' बारखासिगोन आरो जोङो भट होनो रेडि जानानै थादो बयबो जोङो नुनो मोन्दों एसे माने खुद्रिसारनायफोरखौहाय थ' जेरावनाखि बिपिएफनिनो ना माखासेफोरा बेबायदिनो खुद्रिसारगासिनो दङ जेरावनाखि दिनै गोजोननाय गैया माने बिजेपिया तामुलपुर गरेस्वरखौहाय गेलेगोन बुंनायनिफ्रायनो माने एसे माने खुद्रिसारनाय जोङो नुनो मोन्दों आरो एसे माने सियारफोरबो सावलाबायनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों बुख्रुब्लि खालामगासिनो आरोना एसे खुद्रिसारदों जानांगौ निस्सय आरो गोबांफोरानो दा नैबे समावहाय इलेक्शननि सिगां बेबायदिनो दोलो एंगारनाय ओरैनिफ्राय ओरैहाय जइन जानायफोरखौबो जोङो नुनो मोनगासिनो इन्टारेस्टिं आरो बियो जाखायो नङा होमबा पलिटिक्सआवहाय दा जियानो हक जाबाय थासिगोन आरो समा खिन्थागोन जोङो रेडि जानानै थानि थ' बेखौहाय आरो सरकारा मिथिगौ सरकारा डिसिसन लागोन नङा होमबा थ' जायफोरा टिकेट मोननांगौ मोनगोन आरो जोङो खालि भट होनो नेनानै दङ आरोना गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेयानोमोन आं एसे क्लिप्सखौ होलांनि गुदुं गुसु बाराथ' आरो बारबायानो थासिगोन आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय টংলা সমষ্টি আপোনালোকৰ টংলা সমষ্টিৰ আমাৰ বিপিএফৰ কেণ্ডিডেট লাগিবই আমাৰ চৰকাৰ যিহেতু আমাৰ হেগেমচাৰ চৰকাৰ আমাক ইয়াতে আমাক দুৰ্গাছা লাগিব আমাৰ বিপিএফ জিন্দাবাদ আমাক বিপিএফ ইয়াতে কেণ্ডিডেট লাগিবই যি আমি ইয়াতে সমাগত হোৱাৰ বিশেষ এক কাৰণ হৈছে সেয়া হৈছে আমাৰ তামোলপুৰ সমষ্টিৰ যি টিকট সেই টিকট প্ৰাৰ্থী হিচাপে আমি শুনা পাই আছো বিভিন্ন নিউজত চাই আছো যে মানে বিজেপিক আসনখন এৰি দিয়াৰ এক সিদ্ধান্ত লৈছে এয়া সিদ্ধান্ত মুঠেই মানে আমি ভাল পোৱা নাই এই কাৰণেই ভাল পোৱা নাই যে 43 নং তামোলপুৰ সমষ্টিত আমাৰ বিশেষকৈ মাইনৰিটি ভোট মোটামুটি 30,000ৰ এভব আছে আৰু আমাৰ যোৱাবেলি যেটো পৰিষদীয় সমষ্টি হৈ গ'ল MCLA ইলেকশ্যন তাতে আমি মন প্ৰাণ উজাৰি আমি চলিত চৰকাৰ এৰি আমি বিপিএফ চৰকাৰক ভোট দিছিলোঁ আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ সহজ সৰল ভাষা শুনি আমাৰ ছাৰৰ প্ৰতি এটা মানে বিশ্বাস আৰু আস্থা আছে যে ছাৰে এইটো কাম মুঠেই মানে নকৰিব আমাৰ বিপিএফৰ যিকোনো এটা কৰ্মীক ভাল কৰ্মীক নিষ্ঠাবান কৰ্মীক টিকেটটো দিব